लामसावबो स्माइ मेमोरियल टिभि नायथ'नाय आंनि खाजानि ताखुकटे बुहुकसनो आं तिनि अर हाकजाक पाराव फाइबि सफायजाक हर 10:30 तामानि जरा तिनि अर आं फाइबि मालायखा चिनि बाबा गरियानो बरक लाइरमानि थानिव चिनि बाबा गरिया मताय कतर हिचों मालाय जामानि दुलुकमा कतरनि ताबक फिरक दङो अरनि बिसिङाव लामाव मालायखा चिनि बाबा गरियानो लाइफुरो चिनि बंसरकनो हाकजाक गामिनि लुकुरक जत्तनो चराय ब्रै ख्लायबै हर 10टा तानमानि जराव बरक लाम नायसौलायजाक चिनि लुकुरकनो बरक किसा मासा तै खाङै फानो रहनाय होनै अमते हाय जराव आं अरनि मोजां सारचक द्रिबाय फाय मालाय फायखा पहिला सारचक द्रिनो आं बेलायखेनो स्माइ मेमोरियल हाबानि सिमी लामसगो सारनि पहिला सिगां सिनिमुं रबै नों तिनि अर हाखे लामसलाय मा तमानि चिनि बाबा गरिनो लायरनाय होनै खोनाबै निराव अर पाल ख्लायबि मा तमानि अबनो गेसा कक सानानि बाङै जय बाबा गरिया चिनि अमखे चिनि परम्परा फाइम जे 433 बছর ताक जरतै हा 433 बছर जे जों खासिनो फाइमाने अमहायनो जों चिनि हा हदा लुकुसं चिनि खागनां जमातिया हा हदानि ताखुक संनो जतननो हामबाय रगु इका अर बिसि साजाने चिनि किसा तंजावो किसी सासं अर हा हदा संजाव चिनि पुटना थेनो तैयै जों तै खसा खाइ रजाव हि फाइलाय जावो तै बैहाय गोबां मा सुगलाय जामाया जों के हाकसाक पारानि गे हाकसाक पारानि जों अर मेन रुड फाइलाय जाय बाबानो किसा खुनु रुक जागनि हनै याकुंदे सुलाय मा जानो हनै खाकु फुरबाय वा सगुइ जों फाइलाय जामानि इके अर चिनि बाबानो जे कष्ट खाइबै जे रुजुबै फाइनाय तांफां तां कष्ट मानाय रक बरनो पहिला सेकां हामबाय रवु इके चिनि तै चिनि जमात्या हा हदानि जे खागनां बरकनो जों जत्तनो हामबाय रवै ताक जरा तै जों बाबानो याकुंदे किसा सुलाय मा जानो तै जे खसा खाइ रह मा जानो हि जों ताक जरा तै नायसिनाय तंजावो बाबानो दियायै सां बरक जे सामानो माबाय जागो ताक जरा तै ताक जे खासि नुगमानि बनो जों जे बाबा न सा सानाय खाखुयै खाखु फुरबाय सा सानाय रक बरक ताक जरा तै पुनं तंगो जेबो खाव खामानि बरक पुननो अंजा तंजाबो गेस आंबो बिसास के जे आनेबा चिनि जारा पुन्नाथि तंनाय रक बरनो सबसे आं खाखुयै खाहायां जाजावो बरक लेमानो लेय हुया कष्ट न कष्ट हुया के याकुं थुबुलाय थै गलाय जावो हिलाय जावो आं सबसे बरनो हामबाय मारो जाजावो इगे सारो लायजामानाय गेजे दियाय मानो जों जे दन करिना दन मालाय जावो जे अंयानो अंरो मा जावो थाइरो मायानो थाइरो मा जावो बते के जों बाबानो सालाय जावै बेलायखेन हामबाय सारनो अर मालायबो हर 10टा तामानि जराव फानो चिनि बाबा गरिनि लगै हिङि तनाय बरकनो तै खसा फानो खानाय होनै बरक लाम नायसगलायबै अर ताबक जरा चराय बुरै जत्त ख्लायबै तव आं ते खरकसो सारबाय कक सालायसिनाय सार पहिलानि निसिनि मुं रगरादि आंके अमरपुर बीएससी चेयरमैन आंके पहिला नरनो हामबाय रवो नों तमानि चेनेल स्माइ मेमोरियल टिभि नो आं बेलाय खा फुखा बेलाय खामबाय बेलाय खनका तैबो नरनि जे चेनेल नि थेके चिनि सारा राज्यव पिरजाक थालांथों बाबा गरियानि थानि दियायनाय नरनि आयग्लक थों सरि हालांथों बिसि कतालनि बिसिंतै नवबर्षर बांलानि शुभेच्छाबो जानगला अर बिसिङो 433 खिपि बाबा गरियानि जे फुजा आचार चलायमानि तिनि ऐतिहासिक दिन ताखुंनि मालायमानि सालो तिनि जे निरक जे चेनेल फायखा आं बेलाय के खाकतांका हामबाय गे ताबक जों वान सखा जे चिनि हा हदानि बिसिङो जारा भक्त बिष्णु फायनाय पुन्नाथि फायनाय याकुं कबाय याकुं कसा कबांमा के बाबानि दियायै फायनाय रंनो तै खसा किसा लासा मासा देखायजामानो निबाङै हाकचाक लुकुनि पक्ष थेके जों अर किसि सिसा सेबा सत्न खायो निबाङै फायजामानि निरावनो आं खाबाय चगिया याक बाय चगलिया बोखाबाय चगो काजै निराव बोसकांनि बिसिङो तैबो चिनि जमाते हा हदा बाबा गरिया कतमा मतायनो दियाय मानि जागाव निराव तैबो लामा फोग रलांथो तैबो वान सगो जे चिनि पुन्नाथि बरक रंनो काहाकरं खेनो जानि नव सेनानि जरा खायै बाबानि दियायै नव जानि नक फिराव मालांथों बाबा गरियानि थानि प्रार्थना तैबो चिनि अर विशेष के अमरपुर 42 अमरपुरनि एमएलए बबो फाइल दंगो जोंनो सुबावनि बाङै हदानो सुबावनि बाङै पुन्नाथिनि भक्तनो सुबावनि बाङै फाइल दंगो तैबो
প্রশাসনভাবে পুলিশ থেকে চিনি ওর ও গান্ধারি জরাও আগরনাय মহারানী আউটপোস্ট বড় না ফাইनाय টিকচিং জাগাও যে থাংমানি জাগাও সঠিকভাবে বরং সকলাंथों ও আশা আকাंक्षानाबो চিনি যে মিডিয়া তাখক খাকচাंखा নিরক যে जोंनो মালাই ফাইयै নুকহানি বিसिंतै जोंनो सबानि फाइखा आं ओरनो प्रार्थना खायनाय बाबा गरिया कतरमा बाबा गरिया निरकनो पूर्णांग क्षमता रोलांथों पूर्णांग सरि खेलांथों पूर्णांग रां रोलांथों रि रोलांथों हनै बेलायके हामबाय सार बाय मालायबो बेलायनो आंबो खाकजांखा तै निरक जया कारै नाय तनि स्माइमेबल टिबना आं आनि केमेरामेन मुलुग रायनो कयनाय यां तुरुक तुरुक जों मांख्लि फोरनाय चिनि बाबा गरिनि लगबा जे बरक फायनाय बरकनो किसाफानो बरक तै खानाय किसा पसारक सरि पसावदलां मफलक चारावै बरक रहनाय हनै बरक अर जत्तनो चराय ओंथों बुरै ओंथों खातुं खाजा ख्लायबै चिनि बाबा गरिनि लगेवा याथै बोगचा ख्लायबै हिंगुइ फायनाय दुलुकमानि चिमि अर अमरपुर जरा सफायबानि 10 किलोमिटार तंगो अर बिसिंगो बरक 10 किलोमिटारनि बिसिंगो बरक अर तै खसाफानो खानाहि बरक हाकसा गामिनि खेल जत्तनो खातुं लायजा ख्लायबै अर रेडि ख्लायबै बरनो चिनि बाबा गरिनि लाम लाय सलायजाक मिरो जया कारै नाय तनि स्माइमेबल टिभिनो आं तेबिन्दरनो मताय दालबि दालमा प्रनाय हामबाय।